दाय गैयै डिम्बेश्वर मोसाहारिखौ बिथांमोना गावथारनानै डक्टर नार्जारिखौ दाय गैयै सासे आबादारिखौ सासपेक्ट खालामनानै बिथांमोना गावथारदोंमोन। बिनि उनाव क'क्राझारावबो सानै दाय गैयैखौ आसाम पुलिसा सासपेक्ट खालामनानै गावथारदों। डिम्बेश्वर मोसाहारिया न'खरनि गारजेनमोन। बिथाङा फिसा हौवा देरसिन आरो फिसाजो सासे आरो फिसा हौवा उन्दैसिना मेट्रिक परिखा दा सोलिगासिनो दं सेबाजों खुंजानाय। बिथाङा देग्लाय मेट्रिक परिखा होदों। बिथांमोननाव हा एसे दंमोन बिगानै बिगाथाम जा आबाद दंमोन बेखौसो दिनै मा होनो बन्दक होनो गोनां जाबाय। उदालगुरियाव जे उदालगुरि पुलिसनि गोरोन्थियाव जे मोनसे बर' हारिनि गेजेराव जाथाय जालांबाय। खिनाराम बसुमतारी होननानै दाय गैयै डिम्बेश्वर मोसाहारिखौ बिथांमोना गावथारनानै मोनसे जायगायाव फबनानै दोनदोंमोन। दा बिनि उनाव बिथांखौ बुरखांनाय जाबाय। बिनि उनाव जों सिबिआइ तदन्त बिदोंमोन। सिबिआइ तदन्त होआमालासिनो सिआइडि तदन्त होदों। सिआइडि तदन्त खालामनायनि उनाव आरो बिथांमोनहा डिएनए टेस्ट खालामनायनि उनाव बिथांमोनहा गथाय हरनो गोनां जाबाय डिम्बेश्वर मोसाहारिनि न'खराव मन्जु मोसाहारि क्लेम खालामनाय बादि जे खिनाराम बसुमतारी नङा बे डिम्बेश्वर मोसाहारिसो होननानै। दा बिथांमोननो डेड बडिखौ बिथांमोना बाव अलरेडि गावसिनि नियम रितिनितिजों हाबाफारि जालांखांबाय आरो फैगौ नेक्स्ट बुधबाराव बिथांमोना आर्द सार्द लादों। दा बाव जोंनि मोनसे दोलोआ फैनानै जोङो बाव खौरां लाफैदों। दा ओंखायनो जोङो आसाम सरकारा बारम्बार जोंनि ओनसोलाव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि फेक इनकाउन्टार सोलिगासिनो दङ। 2017आव चिराङाव CRPFआ सासे दाय गैयै रतन नार्जारिखौ दाय गैयै सासे आबादारिखौ सासपेक्ट खालामनानै बिथांमोना गावथारदोंमोन। बिनि उनाव क'क्राझारावबो सानै दाय गैयैखौ आसाम पुलिसा सासपेक्ट खालामनानै गावथारदों। दा बे खिनाराम बसुमतारी होननानै डिम्बेश्वर मोसाहारिखौ बिथांमोना सासपेक्ट खालामनानै बाव गावथारदों। दा ओंखायनो जोंनिफ्राय जों बुंदों जे एनकाउन्टारा बन्द जानो नांगौ। एनकाउन्टारानो जोंनि ओनसोलाव जानो नाङा, बे बन्द जानो नांगौ। मानो होनबा भारतनि संबिधाना होनाय जि राइट टु लाइफ थांनानै थानो अधिकार, जोंनाव थांनानै थानो अधिकार आरो जोंखौ आसाम सरकार आसाम पुलिसा प्रटेक्सन होनो नांगौ। नाथाय जाय प्रटेक्सन होग्रा जोंहा बिथांमोनाव जोंहा डाउट जाबाय। जोंनि लाइफखौ जाय प्रटेक्सन होनांगौ, जाय सिकिउरिटि होनांगौ, बिथांमोना जोंखौ हिउमेन राइट भायलेट खालामगासिनो दं। ओंखायनो हिउमेन राइट भायलेसन खालामनायखौ जों रावबो गनाया। दा ओंखायनो बे सिबिआइ तदन्त जानो नांगौ। बेसेबां चिराङाव जानाय, क'क्राझाराव जानाय आरो बाव जानाय, जों CIDखौ फोथाया। जों सिबिआइसो बिदों, सिबिआइ तदन्त जानो नांगौ। आरो बिनि उनाव दिनै डिम्बेश्वरनि न'खराव फैदों। डिम्बेश्वर मोसाहारिया न'खरनि गारजेनमोन। बिथाङा फिसा हौवा देरसिन आरो फिसाजो सासे आरो फिसा हौवा उन्दैसिना मेट्रिक परिखा दा सोलिगासिनो दं सेबाजों खुंजानाय। बिथाङा देग्लाय मेट्रिक परिखा होदों। दा बिथांनि जिउआव बयनिफ्राय देरसिन आनजाद होनोब्ला मेट्रिक परिखा। दा मेट्रिक परिखा होबाय थानाय समावनो बिथाङा दाय गैयै बिफाया आसाम पुलिसनि आखायाव गावथार जाबाय। बिथाङा बिराद दुखुनांथाव। बिथाङा मोजाङै परिखा होनो हायाखै। बिथांनि लाइफआव बयनिफ्राय देरसिना मेट्रिक परिखा। ओंखायनो जोंनिफ्राय डिमान्ड जे न'खराव सासेल' गारजेन दंमोन साथाम फिसाखौ फिसिनो थाखाय। दा ओंखायनो बे न'खराव आसाम सरकारा, जिहेतु आसाम सरकारनि आन्दारावसो आसाम पुलिसा, जिहेतु आसाम पुलिसनि गोरोन्थियावनो बे गावथार जाबाय, बे न'खराव कम्पेनसेसन होनांगौ, 1 कौटि फैसा होनांगौ। जों बारे बारे बुंबाय थादों। कम्पेनसेसनखौ खिन्थु चिराङावबो होआखै, क'क्राझारावबो बिथांमोना होआखै। ओंखायनो कम्पेनसेसन बे न'खराव सोलिनो थाखाय बिथांनि न'खराव आर्द सार्द खुंनोनो फैसा गैया। दिनै बिथांमोननाव हा एसे दंमोन बिगानै बिगाथाम जा आबाद दंमोन बेखौसो दिनै मा होनो बन्दक होनो गोनां जाबाय। हिन्दु नियमाव जोंहा बाथौ नियमाव सार्द खुंथारनो नांगौ, नङाबा बियो मुक्ति मोनहैयानो। दा दिनै बे न'खरा सार्द खुंनो थाखायनो बिथाङा दिनै गावसिनि न'खरनि आबादखौ गुबुननि बन्दक होनो गोनां जाबाय। जाय सरकारा जोंखौ नायनांगौमोन बिथांमोनाबो मोजाङै नायाखै। दा ओंखायनो जोंनिफ्राय बे न'खराव कम्पेनसेसन होथारनो नांगौ 1 कौटि न'खरा सोलिनो थाखाय। फिसा हौवाया कलेजाव फरायगोन, फिसा हिन्जावा फरायो। दा बिथांमोना फिसा हौवानि फरायनांगौनि थाखाय कम्पेनसेसन होनांगौ। बेनिफ्राय जों बुंदों जे बे न'खराव सोरबा सासेनो फिसाजोनो नहले फिसालानो साख्रि होथारनो नांगौ। न'खरा बोरै सोलिगोन? आसाम पुलिसनि आखायावनोथ' दाय, आसाम पुलिसनि आखायावनोथ' बे थैबायना। खिनाराम बसुमतारी होननानै बिथांमोना डिम्बेश्वरखौनो गावथारबायना। बेथ' पुलिसनिसो गोरोन्थि। ओंखायनो बे पुलिसा, जिहेतु पुलिसनि गोरोन्थि आरो आसाम पुलिसा सोरनि आन्दाराव? हम मिनिस्टारनि आन्दाराव। आसामनि हम मिनिस्टारा सोर? बे जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि CM। दा बे आसामनि CMनि गोरोन्थिनि थाखायनोथ' बे जाबाय। ओंखायनो बे न'खराव सोरबा सासेनो साख्रि होथारनो नांगौ।
खम समायनि गेजेराव साख्रि होथारनो नांगौ नङाबा फिसा हौवा उन्दै फरायनायनि खोथा दङ कलेजाव फरायनायनि खोथा दङ ओंखायनो बे न'खराव बिराद थाबनो साख्रि होथारनो नांगौ बयनिफ्राय देरसिन जाय उदालगुरिनि पुलिसा सिगाङाव क्लेम खालामदोंमोन जे एनकाउन्टाराव थै बाहायनानै नाथाय एनकाउन्टार सोदोबखौ बाहायनो नाङा एनकाउन्टारा मोननै साइडनिफ्राय गावलायनायखौसो एनकाउन्टार होनो बे एनकाउन्टार नङा बेयो किलिं सेक्रेट किलिंसो होनदों जोङो बे सेक्रेट किलिंआ बन्द जानो नांगौ ओंखायनो जाय उदालगुरि पुलिसनि आन्दाराव बे जादोंमोन बे पुलिसफोरा साजा मोननो नांगौ अकल डिम्बेश्वर मुसाहारिनि खोथा नङा क'क्राझाराव जाबाय चिराङाव जाबाय बाक्सायाव जाबाय माने बारम्बार बेखौ जोङो मालाबाबो सैज' खालामनो हाया ओंखायनो बे एनकाउन्टारा तदन्त जानो नांगौ CID नङा CBI तदन्त जानो नांगौ आरो जोङो जोंनिफ्राय आसामनि गभर्नर जोङो मेम'रेन्डाम होगोन मानो बिदि फेक एनकाउन्टार जाबाय थादों बे फेक एनकाउन्टारा बन्द जानो नांगौ होननानै आसामनि बेसेबां सुबुं अनजिमा दङ बिथांमोना मोजां सिकिउरिटि मोननो नांगौ नङाबा बे सरकारा बारा गोबाव जोरनाय नङा दाय गैयै मानसिफोरखौ गावथारबाय थायोब्ला दाय गैयै मानसिफोरनि न'खरखौ सिनफायबाय थायोब्ला बे सरकारा बारा गोबाव सोलिनाय नङा सरकारा रायजो राजायासो बानायो ओंखायनो रायजो राजाया बिथांमोनखौ जिरायहोफिनगोन रायजो राजानि एगेन्स्टआव बिथांमोना खामानि मावगासिनो दं ओंखायनो जों दिनै डिम्बेश्वरनि न'खराव फैनानै बिथांनि बिसि मन्जु मुसाहारिजों दुखु समाव खबर लाफैदों बिथांनि दुखु समाव जोङो खबर लाफैदों दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जोंहा बर'निबो सरकार दङ जोंहा गोबां MLA मन्थ्रि दङ बिथांमोननि न'खर जोंहा गोबां बर' MLA मन्थ्रि दङ नाथाय रावबो फैनानै खबर लाफैयाखै खबर लाफैनांगौमोन दिनै मन्जु मुसाहारिया साथाम फिसाखौ बोरै फिसिगोन फिसाया दिनै गैला साराद खुंनो थाखाय न'खरनि आबाद जा दं बेखौ फाननो गोनां जाबाय बन्दक होनो गोनां जाबाय बे दुखु समावबो रावबो खबर लाफैयाखै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो दिनै जों फैदों बिथांनि दुखु समाव जों एसे खबर लाफैदों आरो बिथांजों जोङो बिथांनि जे डिमान्ड बिथांनि न'खराव कम्पेनसेसन मोननो नांगौ उदालगुरि पुलिसा साजा मोननो नांगौ आरो न'खरनि सोरबा सासेनो साख्रि होनो नांगौ बे मोनथाम डिमान्डखौ जों लांबाय थागोन आरो जोङो गसंफानो नांगोन बयनिफ्राय देरसिन हारियासो दिनै हारिनि सोरबा सासेया मेगनाव मोदै गगासिनो दङ बे मेगननि मोदैखौ नायनानै बोरै जों थानो हाखो जोंनि हारिनि दैदेनगिरिफ्रा ओंखायनो जोंनि हारिनि सासे बिमा सासे बिसि बिथांनि मेगनाव मोदै गगासिनो दं बे मोदैखौ जोङो नायनानै बोरै थानो हाखो जों थानो नाङा ओंखायनो मन्जु मुसाहारिखौ जाय हायो आं खावलायो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मन्जु मुसाहारिखौ जाय हायो बिथांनि न'खरखौ सहाय खालाम बिथांनि न'खराव आरज सारद जागोन बेखौबो सहाय खालाम सोरबा जुदि हायोब्ला मन्जु मुसाहारिमोनजों कन्टेक्ट जा आरो बिथांमोननि न'खरखौ जाहाथे सहाय खालामनो थाखाय जोंनि बर'नि जाय वेल विचार दङ बर' हारिखौ मोजां मोनग्रा दङ बर'नि माहारियारि आफादफोर दङ बर'निफ्राय माखासे माहाजोन मानसि दं बिथांमोना जाहाथे मन्जु मुसाहारिनि न'खरखौ एसे सहाय खालामो फिसा हौवा उन्दैसिना देग्लाय मेट्रिक परिखा होगोन बे मेट्रिक परिखा होनाया जाहाथे मोजां जाथों मोजां फरायनो हाथों इसोरा अनथों बेखौ जोंनिफ्राय जों खावलायबाय दा मन्जु मुसाहारिनि न'खराव जोङो बे दुखुथिया समाव जोंनिफ्राय फैनानै जों खबर लाफैदों।